हाबाब संख्रि गोबाब नांलायखो ना माखो बिसोरलाय मोदाय भाषानि नांलायदों बिसोरो गावसोरजों गावसोरल' बुजिलायगोन बापरे मोदाय भाषाया बिदिसो होमबा औ मोदाय भाषाया बिदिसोथ' आरो ओइ आल्ला हाबिबि दे मन्त्रफोरा जादोंना जायाखै र' दसे टाइम होबाव आंनो बिसोर सानैखौ मिन्थिनो थाखाय एसे टाइम नांगोन मानसिफोरानोथ' मा जामारदोंब्रा जानोलै गावसोर सानैयासो बुजिलायसिगोन आरो मा जादों बापरे हाफाङा रागा जोंसोबाय नामाब्रा ओइ नारजि बिदां मोजाङै हमथाना लाखालै आयौ मा रायलायखो बिसोरलाय ओइ हाफां मानो बिदि जाखोब्रा मानसियालाय साला हाग्रा बारियाव थांनायाव खंखालफोर मोसानायसो नुबाय नामाब्रा थोद नोंबो मा बुंबाय थायोब्रा बमब्रमा नंगौ मोदाय मोसानाय नुमादों बिसोरो मोदाय मोसानाय नुबासो मानसिफोरा बेफोरबायदि रोनावलाबायो मा जात होनबाय थायोब्रा बहालाय मोदायफोरा मोसालाबायनांगौ जाखोब्रा ओइ मोसायोबो खोमाहाय माथो थिग थोद नोंसोरसो रोंलालां ओइ आल्ला हाबिबि दे रोनाव फाग्लिफोरखौ एसे मोजां खालामदो दे बुंदो मा जामारदों बिसोर सानैया बिसोर सानैखौ आइथें उल्था मोदाय सिख्लाया लोगो हमदों आइथें उल्था मोदाय सिख्ला औ आइथें उल्था मोदाय सिख्लाया बिसोर सानैखौ हमदों बेनिखायनो गोब्रामगासिनो र' आं ताबिज मोननै बानायना होनि अब्लानो बिसोर सानैया हामगोन होद आंहा बेखौनो मोदायफोरनि मोसानाय नुनानैसो जादों खोमा सानदों दे थाब बानाय ताबिजफोरा जागोन आं बानायगोन बापरे नांलायदोंना रायलायलायदोंब्रा बिसोरलाय आंनि बादिब्लाथ' बिसोर रायलायथाराखैहाय नांलायथारदोंसो बे नांलायनायफ्रासो बिदि जायो बिसोर सानैयाना नांलायदोंआनो मोदाय भाषानि ओइ आल्ला हाबिबि थाब बानायनानै लाबोदोब्रा ताबिजखौ आयौ हस्पिटालावबो जि रोनावबाय जि गोब्रामबाय सानैजों आरो बेवहायबो गोब्राम फैबाय थाबाय मा जामारदोंथ' मानसिफोरानोथ' आइथें उल्था मोदाय हमदों होननायखौ खोनायासै होमबा नोंहा नंगौथ' आरो आइथें उल्था मोदाय हमबाथाय बिदि जायो मानसिया आं बेफोरखौ फोथायालै आं फोथायथारा बेमारसो होननानै बुङो आं बेफोरखौ आदा नारजि बुदां बेमार नङाहाय बियो मोदायसो हमदों बिसोरखौ गेलै हामबानो जाबाय मोदाय हमदों ना मानसि हमदों मानो ताल लाबाय थानांगौ जाखो दे हामथारथोंसै जायखिजाया मोजां जाबानो जाबाय जागोन दे जागोन टेनसन लानाङा आल्ला हाबिबि दंखायो ना दिनै बे न'निफ्राय खारनोसै आं बे फान्थाव सावनाय महरजों थाबाय थानो हालां मा खालामना लानो आरो गावनि आथिङाव गावनो दानस'ना लाबाय जेब्ला लेंग्रिथ' थाबायखानांसिगोन उफाय गैला थेवबो नाजानाय थाबा ना गोरानाबो बिदै दैयोनो मा थिक आंनि जिउआवबो दानसोरां बायदि महर गोसा सेंग्रा फैनो हानाय सानबानो गोजांस्रु मोनलायथारो आयौ बाला हौवा मोजांजों हाबा जाबाथाय गथ' गथायफोराबो दुलुर दालार मोजां उजिगोन आयौ बाला साननानैनो लाजिस्रुलायबायहां ओइ जारौ फैलायबाय दा बाथमेसा ओइ जारौ मा होनबाय थायो नों आंखौ होनगोन माथो जाखो बांद्राय उल्था बुंबाय थानाङा मिथिगौ ना आं मिथिया मा खालामगोन मा खालामगोन सब खुदुमगोन आयौ बाला लोखिथारा बोराया मा होनदोंहाय नों आंनि बिसि आं नोंखौ सब खुदुमनोबो हायो ना ओइ बाथमेस बोराय फान्थाव सावनाय मोखांखौ लानानै लाजियाखै नों आंखौ बारा फान्थाव सावनाय मोखां होननानै बुंबाय थानाङालै रागा जोंनांगौबा लावथिजों मोनफ्लांगोनसो नों बाथमेस बोराय आंखौ लावथिजों बुनो नागिरबाय थायोना नोंखौसो बुगोन आं आइयाव इसेबां गोराना नोंखौबा हले दिनै गारां आंखौ बुबाय नों बाथमेस आंखौ बुबाय आरो
जाबाय हगारदो खर'आ साजोबसिगोन बारा दाउस्रि देलायखौ एदावबाय थानाङा लावथि देखायबाय थानाङा मिथिबाय आरो खोनासं दिनै आं आइनि न'आव थांनो नागिरदों आंनि खिथु खिथु आंखौ दाहोसो बोफादे आइदै सिख्ला मानसि नालाय बोलोआनो आंनिख्रुइ बारासिन बेनिखायनो बुलायनो हानाय नङा बेजों मोजाङैनो बुरखायनांसिगोन नङाबा जानाय नङा ओरैनोबा सिख्ला समायना हिन्जाव मोनदों आंहा सेंग्राफोरानो बेफोरबायदि हिन्जाव मोनबावाखै न'आवलाय सानबेसे थागोन बेखौबो खोन्थालायथारनांगौ आरो खोन्थायाबालाय सानबेसे थागोन बेफोरखौबो खोन्थानांगौ ना आसलथे आं नोंनि गदाय ना आं नोंनि बिहामजोहाय आंखौ बेफोरबायदि सोंबाय थानो आं फैफिनगोन ना आइनि आखाइनि ओंखाम संनायखौ जानो हाबानो फैफिनगोन आं हाबाब बिदिब्लाथ' नों गोबावसे माने थाथारगोन नङा होमबा बिमानि ओंखामखौथ' रावबो जानो हाया आंनि आइना बेलेगनि बिमाफोर बायदि नङाथ' माथो गाबोननो बिमाजों नांलायना फैफिननो हागौ आं दे आयै मोजां थांबानो जाबाय आबै मोजाङै थां आंखौ आबै दा बुंहाय मा आं आबै जानो समायाखैथ' नोंलाय आंनि गदाय नालाय आंखौ आबै जाबाय जेब्ला नोंखौबो जागोन आरो अब्लाबो लासिथिं आबै लिंजानो बायोहां मा दे जियानो जादोला नोंसोर थाथ'दो आं न'आव थांनोसै दे ओमफ्राय आं नोंखौ लांफाया दे आं नोंखौ न'सिमल' दोननानै फैगोन नाङाहाय मा आं हारसिं थांगोन दे जेबो नङा नों आंखौ टेनसन लानाङा दे आरो दहाय जे आं नोंखौ गाग्लिदोंमोन बेखौ गाज्रि मोननाङा दे जागोन दे आयौ बाला बदतमिज बोराया बुरखाय जालायबाय आंजों बोरायखौ बुरखायबासो खाननो हागोनथ' आङो सिरिनो दे होमबालाय नोंसोर गासैबो थाथ'दो आं फैबाय बाय बाय आंखौ बारा मिस खालामनाङा दे थाब फैफिन आबै जागोन आबौ सना आयौ बाला थगाय थुसि खानो मोनसिगोनथ' आरो बदतमिज बोरायनिफ्राय सुटकारा मोनमारसिगोन थाब फैफिन दे जारौ जागोन दे बोराय मांथा आंनि खान्थाला था नै बालि खान्थाला था बियो सुसो आंनि जिउनि सुसो जेखौ बख'नानै गारहरनांगौ जियानो जादोला आं हले दावबायलांनोसै थांनोसै आरो बहा थाङो बहा लाङो आथिं आखाइफोरा थफिराम सिखारदो थफिराम फरायसालियाव थाङा नामा नों हनै बहाबा ओइनै थफिराम मा सिमां नुनानै गोब्रामखो बावै आं सिमांसो नुदोंमोन होनबा बेखौनो आंहा माबा माबिसो सानदोंमोन मा सानदोंमोन नोंलाय माबा मोदाय गुफुर सासे फैनानै आंजों रायलायफैनाय बायदि मोनदोंमोन आं सिखारदो ओंखाम जानानै फरायसालियाव थांदो दिनै फरायसालियाव थांथ'ला नामा आब' दिनै सुटि लानोसैलै खर'खौ बोरैबा मोनदों आं दे होमबालाय रेस्ट लादो औ बेखौनो खालामनांसिगोन सिमाङावबो भुतफोरा फैनानै सिगिफैलाबायदों आंखौ जानाय नंला दे होमबा रेस्ट ला बे मनज मायाफोरजोंबो मा जाबावगोन आं माला सिगिखो बेखौलाय सिमाङाव फैनानै मोगथाङावसो आं दसे रायलायदोंमोन बिजों थोद फाग्ला खालामगोनलै आंखौ मनज मायाफोरा आच्छा गोदान बोसोर सफैलायसिगोन ना ख्रिस्टमासनिबो लाहार फाहार खालामनांगौ आंहा होद बावनासो दंथारो ओइबानि ख्रिस्टमासखौ धुमधाम गाजा गोमजायै फालिथारनांगौ आंहा बेनिखायनो दिनैनो दानो न'खौ मोजां साजायहैनोसै आं आच्छा फरायसाफोर नोंसोरो हांगारिया लिरना लाबोनाय बायदि गासैबो हमवर्क खालामना लाबोदों ना सार आयौ जायफ्रा नोंबो हमवर्क खालामना लाबोलायदों आरो आंबो हमवर्क खालामनानै लाबोदों हमवर्क खालामाबानो आफाया आंखौ बुनो नागिरो आच्छा बिदिब्ला गासैबो लाबोदो हमवर्कखौ सार बुं एमाव राजा सार आं हमवर्क खालामनानै लाबाखै सार मानो मानो दुखुथिया जिउ जाखो नोंहालाय फरायनो बानानै दुखुथिया जिउ होनबा जागोन नामा फै मानसिया बिथिंजाय फै एमाव राजा मानो हमवर्क खालामनानै लाबोआखै नों सार नैबे एमाव राजाना जोबोद दुखुथिया जिउ न'आव आं फरायनो सानो
नाथाय फरायनोनो मोना गोसोबायदि फरायनो मोना गोसोबायदि जेबो खालामनोनो मोना सार मानो मानो होनोब्ला न'आव आंखौ रावबो सेया खालामबाय थायो फंबाय बिनानावनि बखालि खालामो नङा बखाला खालामो आंखौ बखाला बखाला औ सार आंखौ बखालासो खालामबाय फंबाय बिनानावफोरखौ गाइखेर दौनांगौ ओंखाम दौनांगौ बिनिफ्राय दै दौनांगौ मा दौनांगौ आंसो मिथिसिगौ आरो बिराद दुखुथिया जिउ सार बेनिखायनो आङो हमवर्क खालामनोनो टाइमखौनो मोना बिदिसो होमबा नोंना बिमा बिफाया नोंखौ चाइल्ड लेबार बायदिसो बाहायगासिनो औ सार औ नों सैथो खोथाखौनो बुंबाय आंना बिमा बिफाया आंखौ एसेबो अना दाथ' फंबाय बिनानाव गोदान मोननायनिफ्रायनो आंखौ सैयासो खालामदों जायनि जाहोनाव आंखौ बखालासो खालामदों बखाला आच्छा जागोन दे थां जिरायहैदो थेंक इउ सार थेंक इउ ओइ हांगारि मा जाखो हांगारि मा खालामलायखो नोंलाय हांगारिखौ हांगारिया जोबोर लेखा गोरोंथारना बेनिखायनो खेबसे होनदोंमोन आं गैलालै नों बे बाराव हांगारि मोजाङै खोन्थालाय दे आं उनाव साजा होगोन थां नों जिरायहैदो फरायसाफोर दे हमवर्कखौ गाबोन गासिबो ज' लानानै फैदो आरो एमाव राजा नोंबो हमवर्कखौ लानानै फैदो दै जागोन सार थाबैनो एमाव राजानि बिमा बिफाखौ लोगो हमहैनांसिगोन गावनि फिसालाखौ बेफोरबायदि बाहायनाया मोजां जायाखै मा होनखो जोंनि बर' रावजों लिरनाय बेनारखौ फारुकफोरा खोमोरनानै होदों औ सार माखासे फारौफोरा जोंनि बर' हांखोजों लिरनाय बेनारखौ खोमोरनानै होदों आरो गावसोरनि हांखोजों लिरदों जोंनि बर' हांखोआ 6 जायगा मोनबाय बेखौ मानसिफ्रा मानो बुजिनो नागिराब्रा बेनिखायनो जोंनि बर'निबो बेनार थानांसिगौ जेराव मेरावनो आंनि मथिबा बर' हांखोआ अफिसनि बेनारावल' थानो मोना गासिबावबो थानांगौ नांगौ जायोब्ला माइरं बस्थायावबो गोनां जायोबा साबोननि पेकेटावबो सेम्पु पेकेटावबो गासिबावबो सार्फबावबो गासिबावबो थाजोबनांगौलै नंगौ सार नों थिगखौनो बुंदों नाथाय बेफोरबायदि खालामनांगौआ नोंसोरबायदि एमएलए नि आखायावसो थागोनलै सार सासेल' एमएलए आ बेफोरखौ खालामनो हायालै आंजों लोगोसे आंनि सापर्टारफोराबो आंनि गाहायाव मावनाय मानसिफोराबो मोजां जानांगोन हारिनि थै थानांगोन हारिनि थै थाबासो मानसिफोरा बेफोरखौ मावनो आवगायगोन सासे सानैजोंल' बारा जायालै सासे सानैल' ओंखारब्ला जानाय नङा गासिबो बर' हारिनि जेसेबां सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गथ' गथाय दंजोबो गासिनाबो बर'नि अरिजिनाल थै थानांगोन खालि बर' हारियावल' जोनोम जाबा जानाय नङा बर' हारियाव जोनोम जानायजों लोगोसे गासिनिबो मोनसेल' सिमां जानांगोन बर' हारिखौ फेदेरनाय बर' रावखौ गोसारहोनाय बर' रावखौ बुहुमनि गासिबो हादरावनो मिथिहोनाय गासिनिबो सिमाङा बिदि जानांगोन अब्लासो जोंनि बे हांखोआ जेराव मेरावनो गोसारगोन बर' रावा नंगौ सार जों दानो एक्टिभ जायाबा जानाय नङालै दिनै बर' रावखौ खोमोरदों मा थिक गाबोनो बर'नि गाननाय जोमनायखौबो सेनानै लांगोन माखासे हारिफोराथ' बर'नि दखनाखौनो माबा माबि खालामनानैसो गानग्रा जाबाय आरो बर' रावखौबो गावनि राव होननानै बुंना लायाबानो जाबाय आरो ओमफ्राय हिस्ट'रियाव लिरनाय थाथोंसै गोदो गोदाय बर' मुंनि मोनसे फोलेर दङमोन होननानै सार हाबनो हागोन ना फै सार एमाव राजानि फरायसालिनिफ्राय फन फैदों मा खालामलायखो बेलाय लाबो रायलायदो सार नोंथाङा एमाव राजानि बिफाया बुंदों नङा होमबा औ आं अमा राजा बुंदों बुंलाय नोंथाङा मानि थाखाय फन खालामदों नोंथांजों आं फेस टु फेस रायलायनो हागोन नामा एमाव राजानि सोमोन्दै आच्छा जागोन दे बिदिबालाय आं नोंथांनि न'आव दाहाय थांगासिनो जागोन दे आच्छा सार नोंथाङा मा सानो बेनारनि सोमोन्दै नोंसोरजों लोगोसे आं अरायसम थागोन नाथाय नोंथांमोनाबो बर' हारिनि सोमोन्दै थै-थां जुजिबाय थानांगोन अब्लासो आं नोंथांमोनखौ सापर्ट होनो हागोन दे दा थांदो माबाफोर गोनांथार जायोब्ला आंखौ उनाव खबर खालामबानो जाबाय जागोन सार एमएलए जानाया बेसेबां गोरलै बाथ्रा नङालै बिराद रिस्कि बेनि सायाव आरो एमाव राजायाबा मा खालामलायखो फरायसालियाव बांद्राय दुस्थ'थारना मानसिया आरो रोनाव फाग्ला रोनाव फाग्लिफोराबा माबायदि दङ होद बिसोरबायदि जाबाय थागोन आं आंनि फारसे साननि र' आइला नोंलाय बोरै डाइरेक्ट हाबफैखो राजा नों आंनि फनखौ थिखोयैखाय आं नोंखौ लोगो हमनो फैबाय बे आंनि अफिससो मिथिबाय आंनि न' नङा गोसो जाबानो आंखौ लोगो हमफैनाय राजा नों आंखौ मानो सैया खालामो दे आंनि मा गोरोन्थि आं नोंखौ एसेबां मोजां मोनबाय आरो नों आंखौ मोजां मोना आरो बेफोरनि सोमोन्दै आंहा रायलायनो सम गैथ'थारा ओरैनो जोंनि बर' हारिया बबेथिं थाङो बबेथिं फैहां जागासिनो दङ बेयाव आंनि पार्सनेल लाइफखौ सुलझिनो आंहा जेबो टाइम गैयालै राजा आं नोंजों जेब्लाबो सापर्ट खालामगोन खेबसेल' आंखौ नोंनि जिउआव फैनो होदो ना आंखौ लास्ट चान्स होदो
ओइ साम' खिंख्रि नोंहा दाबो जेबो जायाखैलै जिउ दालांनो नोंहा गोबां सम दं गोरोन्थियावनो मिस्टेक खालामफ्लांबाय बेनिखायनो आं नोंनाव निमाहा बिबाय नाथाय नों बेफोरखौ आरोबाव मानो गोसोखांफिनबाय थायोब्रा साम' खिंख्रि नों बिराद मोजां मानसि लोगो मोनगोनब्रा जिउआव नोंनि थाखाय बिराद मोजां मानसि सासे नेनानै दं नाथाय आं नोंनि थाखाय राइट पार्सन नङालै नों आंनिख्रुइबो मोजांसिन मानसि मोनगोन जानो हागौ आं नोंनिख्रुइ मोजांसिन मानसि मोनगोन नाथाय बे गोसोखौ सोर बुरखायगोन अमा राजा मानो होनोब्ला नोंनो आंनि गिबि मोजां मोननाय ओइ साम' खिंख्रि गिबि मोजां मोननायजों मा लोब्बालाय नैथि मोजां मोननाया गिबि मोजां मोननायनिख्रुइबो बांसिन अननाय होबालाय गिबि मोजां मोननायाल' बेस्ट जायो बे नङा मालाबा नैथि मोजां मोननाय सुबुंफोराबो बिराद मोजां जायो आरो जोंनि जिउआव सोलायनाय लाबोयो नाथाय आं नोंखौनो मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनबा मालाय मा जानो आंबोथ' नोंखौ मोजां मोननो नांगोन ना जुदि सानैनि गेजेराव मोजां मोनलायनायानो गैयाबा सासेयाल' सासेखौ मोजां मोनोब्ला बे मालाबाबो गोजोन संसार जानो हायालै बिदि बुंथारबाय आरोना नों आंनि लाइफखौ बरबाद खालामनानै नोंखौ गारा आङो नोंखौ सानसे बेलासे बरबाद खालामनासो गारगोन आं मिथिबायना नों अमा राजा नोंखौ सानसे बेलासे बरबाद खालामथारगोन आं बे सोबानायखौ नों डिजार्भ खालामखायोमोन अमा राजा आंनि गोसोखौ सेफायबाय जेब्ला नों बेखौ डिजार्भ खालामखायोमोन आच्छा बारु थाइबानि लारु आंखौ सोबानानै नोंनि गोसोआ सान्थि जाबाय जेब्ला मोजांनि बाथ्रा मानो होनोब्ला आंबो नोंनि जिउखौ एसे नङा एनैयानो आं नोंखौ खस्थ' होदों अब्लाबो जों सानैया सासेया सासेनि थाखाय पारफेक्ट नङालै स' एन्जय योर लाइफ साम' खिंख्रि दिनै अफिसाव खामानि मावनानै एसेबो मोजां मोनथाराखैलै आरो नै आंहा गाहाय मन्थ्रिजों मिटिं दंबावोसो दसे गोलाव हां बोनानै रिस्टार्ट खालामफिननोसै आं खामानिखौ ओइ दस्ति मा रायलायदों मा थादोंब्रा बुजियासैलै जों बे आल्ला हाबिबियालाय माथो नायबाय थाखो माबा मोनसे खालामदो आरो आं बुंखादोंना बियो जेबो खालामनो हाया होननानै औ आंनि सायाव फोथायनाय लाखि आं नोंसोरनो सलुसनखौ होनोसै देलाय खोन्थादो मा खालामनांगौ जाखो बिसोर सानैया हाग्रा बारियाव आथिं उल्था मोदाय सिख्लाखौ नुनानै रोनाव फाग्लि जाबाय बिनिखायनो बिसोर सानैनि थाखाय मोनसे मुलि नांसिगौ मा मुलिब्रा जिबौनि खि नागिरनानै लानानै फै आंनो जिबौनि खि आयौ जिबौनि खि बहा मोनगोन जाखो दालाय जिबौनि खिखौलाय आं नोंथांमोननो खोन्थाबाय मा नांगौ नोंथांमोना थाबैनो आंनो जिबौनि खि नागिरनानै लानानै फै साला जिबौनि खिखौ नुफेरथाराखैलां जिबौआबा खियोना खिया बेखौबो मिथिबावासो आं थाबैनो जिबौनि खिखौ लानानै फै अब्लासो आं बिसोरखौ फाहामनो हागोन आरो आं दसे समनि थाखाय बिसोरनो ताबिज गानहोनोसै अब्ला बिसोरो दसे नम्र जाथ'नानै थागोन आंथ' जिबौनि खिखौनो नुफेराखै जिबौआ माबायदि खियो बेखौबो मिथिबावा आं नै बहा जिबौनि खि नागिरना लाबोनो हानो दे आंबो मिथियाहाय माबायदि जिबौनि खि आयौ आंथ' जिबौ होनबानो गिखायोहाय आरो बेनि सायाव जिबौनि खिनो थैखाबायहाय ओइ आल्ला हाबिबि नों लानानै फैदोब्रा जिबौनि खिखौलाय जोंलाय बहा नागिरना मोननांगौ जाखोब्रा बेयो आंनि खामानि नङा नोंसोरनिसो खामानि जिबौनि खिखौ लाबोनानै होफैब्लासो आं फाहामनो हागोन दा आं बिसोर सानैनो ताबिज गानहोथ'नोसै गोदाव सोराव मैखुन फाग्ला जानानैसो अजा जाखो ना माखोब्रा बेलाय आंलाय मानो मैखुन फाग्ला जानांगौ जाखो आं आंनि रोंगौथिखौसो खोन्थादों साला मैखुन फाग्ला जानायल' नुयोलाय बे नारजि बुदाङा बेखौ सानब्रा जिबौनि खिखौ बहा मोनगोन नोंसोरा जिबौनि खि नागिरो ना मा नागिरबाय था आं हापांखौ डक्टरनावसो लांनोसै आदा नारजि बुदां जिबौनि खिखौनो नागिरदो दे हद आं जिबौनि खि नागिरालै आं हापांखौ डक्टरनावसो लांनोसै आं नागिरगोनहाय सन्देलाखौ जेरैखि जायाबाबो फाहामनांगौ ओइ नों आंनि न'निफ्राय ओंखारलांनो हासिगोनलै बेयाव जिबौनि खि नागिरनो होदों जोंखौ जायाफ्रा मा आंखौ जायाफ्रा मासो होननानै बुंदों आं सैथो खोथाखौनो बुंदों आं फोथाया जाया फोथायो बिसोर लानानै थांदो आं फोथायो थौ जोंहानि न'आव आरो आं जिबौ खिखौबो नागिरगोन माब्लाबा सन्देलाखौ लानानै थौदो दे जागोन थौदो जोंहानि न'आव बिदिब्ला नोंथाङा फोथाया आरोना ओहो आं फोथाया आं डक्टरनावसो देखायगोन दे बिदिब्ला डक्टरनावनो लांदो नोंहा गोदाव सोराव जिबौनि खि नागिरनो होग्रा बेवहाय जानोहाय आंहाथ' जिबौनि नाम खोनाबानो खोमोना थिया जाखायोहाय गिनाया अयथासार गिखायो आंथ' जिबौखौ हनै खंख्ला मोसादों खंख्ले दामदों दुंगुलुक दुं होनदों हनै दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव होनलायथारदों आयौ मा होनदों मा थादोंहाय दुमफाव आं हापांखौ डक्टरनाव लांनोसै आंबो थांफागोन दे डक्टरनाव लांनोबालाय लांदो आरो आंलाय माथो बुंबावनो आरो थेंक इउ दुमफाव आरो हांग्रिमोनदि सापर्ट खालामनायनि थाखाय दे जेबो नङा दुखुनि समाव हेफाजाब होनायालाय बयनिबो धोरोमखा दे नोंसोरो डक्टरनाव लांना माय लांदो आङो जिबौ खि नागिरहैनायाव हेफाजाब हैनोसै बिसोरखौ दे बेखौनो खालामदो दे नों
बापावै बिराद मोजां नुखाबायथ' एबार लाइटखौल' फोजोंनानै होदो बास मोजां नुब्रेलायबाय ओमफ्राय दा मा खालामबावनांगौ औ क्रिसमास ट्रि लाबोनो बावदों आं बेखौबो लाबोनोसै आयु बाला न'खौ हिनजाव गोदान बायदि साजायथारो माथो थफेराम नै माथो दाउसो देलाय मुसुगुर फुलायलायसो आंथ' आरो बेग बेदिं लानानैलाय बहा खारनो ओंखारलायखो नोंलाय ओइ दानो खारथ'हाय मा बाथामिस न'आव थांनो नागिरदों आं बापावै बिनि उनाव खारमारगोन नों होमबा बाथामिस खाराहाय मा खारा आयु बाला खारगोन होननानै लाबा आंखौ हमथागोनहाय बिसोर बेनिखायनो रावनोबो खोन्थाया आं आच्छा दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय क्रिसमासाव जोंहानाव फैदै आयु बाला मानो दे आया क्रिसमासाव रंजानो बाजानोब्रा आं रंजाहाय आंहानोबा मा जानानै दं ओइ जाम्बि दुखु सुखुआलाय मानसिनि जिउनि पार्टखादा बेनिखायनो दुखुखौबो एक्सेप्ट खालामनांगौ सुखुखौबो बालावबो दुखुखौ एक्सेप्ट खालामां नोंहानो दुखुखौ एक्सेप्ट खालामना लाबाय थाबानो जाबाय ना दियार लोगोफोर सोर फाग्ला फाग्लियालाय दुखुखौ लुगैबायनोसै आं हले लुगैथाराहाय मा जाबावगोन नोंजोंबो हो दाउसो देलाय मा जाबावगोन नोंजों रायलायबाय थानो टाइम गैया आंहा थांनोसै आच्छा दे क्रिसमासाव लोगो मोनगोन होननानै मिजिं थिबाय नैबे दाउस्रि देलायखौ बांद्राय मिजिं थिनाङा दे दाउस्रि देलाया बोरैबा साइसनिसो माने खावब्ला खावब्लि आरो दसेनो बैथिं आरो मिथिबायना जाबाय दे दा लेक्सार मारिबाय आं थांनोसै मानसियाथ' मा जामारगोनब्रा बेजों बोरैबा खारनो नागिराखैथ' बियो थफ्ला थफ्लि लानानै बिसासबो गैयालै जियानो जादोलाय आंनि न'आ बरिया साइज जाखाबाय सोरनि फनब्रा हेलौ मा जिबौनि खि मा जिबौनि खि जानांगौ जाखोब्रा थै नों नुफेरबाय नामाब्रा बम्र जिबौनि खिखौलाय आं हले नुवाखैलै ओइ सुवाद उनाव मिनिबाय थालै आंबा मिनिनो ओंखारदोंबाबो मिनियाखै आरो मिनिथाव माबा बे जिबौनि खिखौलाय बहा मोजांखौ जाखोब्रा तात सुवाद एसे हेफाजाब होफैदोब्रा क्रिसमासनि न' साजायबाय थादोंलै आं है उनाव साजायबाय थालै फैलाय नों थाबनो र' क्रिसमास ट्रिखौ लगायखांबानो थांगोन आं आच्छा माबार जिबौनि खि जिबौनि खिनो जिबौनि खिजोंसो हामसिगोन होनबा बिसिना बेमारा औ माबायदि मोदाय लोगो मोनमारखोरा बिसोरलाय गिलायलाङोलै ओरैनोबा मैया सिमाङाव मोदाय नुना लानानै जारला जादों आंहा दसे समनि थाखाय औ मैया हराव आं सिमां नुमारदोंना मोदायानो नुजामारथारदोंमोनब्रा दा फाग्ला जासिगोनलां जियानो जादोला जिबौ खि नायगोनदां जिबौ खि माबायदि खियो फालाय जिबौआलाय थफेरा बेफोरखौ नों मा बुंदों माबालै आब' जिबौनि खि नायग्रोनांगौनो मा ओइ आब' बेफोरखौ बारा सानबाय थानाङा जा क्रिसमास ट्रिखौ मालाबानो लाबोबाय माथो नोंलाय औ लाबोबाय आरो नै आं साजायबाय आच्छा देलाय लाइट फोजोंलाय मोजां नुबाय दे अब्लालाय लोगोफोर भिडिअखौ जाय मोजां नुदों होखावलायदो लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनाया दै लोगोफोर ओमफ्राय आं जिबौ खि नागिरनोसै जिबौ खि आयौ बाला न'आनो माथो सोलायना थाबायहाय माला इसिबां मोजां न' लुस्लाबखो आंना बिमायालाय बहा थांलायखि ओइ आयै नोंसाजो फैदों नै नोंसाजो दाउसो देलाय बोरो जावैसोआलाय आयौ बाला आंखौ खबर लायालासिनो बे बोराय खलेबखौसो सोंबाय आरो बालि जोंबाय आं खबरदार आंनि जावैसोखौ बोराय खलेब होननानै दाबुं बेसे सना बिजामादै मोनदों आंहा बे बोराय बिजामादैनि थाखायसो बे न'खौ मोजां लुनो हादों दा आयौ बाला बोराया बे न'खौ लुनो थाखाय नोंनो फैसा हरदों नङाबा माथो आंना जावैसोआ बेसेबां सना बिदिबालाय मालाफोर बायदि नेक्लेस खालामना गानना लानो हाया बे बोराय खलेबखौ ओइ दाउस्रि देलाय हामगौ नामा गावनि हौवाखौ बिदि बोराय खलेब बुंनो बाथिमिस बोराया आंनो फैसा होआलासिनो आइनोसो फैसा हरदों आरो न' लुनो थाखाय बालनि आंहासो हाथरखि नुजानाय अखाफोर नुजानाय फेन गस्ला गाननांदों बे पापि बोरायनि थाखायनो दे न' सिङाव हाबफैदो आयौ बाला आयाबो आंखौ अनथाराखै बालनि न'आव फैनानैलाय मा सान्थि मोनबावनो दे आं खारनायसैहाय रह बाला दानो खारबा बिमाया बाथमिस बोरायनोसो खोन्थाहरगोन बेनिखायनो दा हरावसो सिरि खारनायसै आं बालनि
न'आवबो सुख गैया बोराय हौवाजोंबो थानो सुखुवा आयौ